खिखौ नायना लादो माबायदि खियो लोगोफोर आं दा साइकेलजों होलांसै आरोखि ना बिमामोन माइ गायनायावहाय दसे गायफाला हैनोसै गायनाय जायो ना मायो एपिक' गाइस भिउ ओरै दतमा थांबाय आरोना दसे ब्लग खालामनो लुबैदों नालाय आं खालामबाय नोंथांमोना लाइक खालामजोबदो आरोखि ना नैबे नुनाया जाहैबाय जों लागोनि एल पि स्कुल गोदो जों बेवहायनो फरायोमोन नबजिराबो बेहा इउ एनआवसो फरायहैदों आरोना गोदोहाय बे क्लास 1आव फरायदों आच्छा नंगौ मा लाखो मा लाखो साबाय आंबो मोनसे जाना दुब्लिबारिया माबायदि नै बेयाव पार्टि मोनसे दं आरोखि ना जुम खालामबाय थाला आरो बैयाव पार्टि मोनसे दं आरोना थांगासिनो नायलांबाय था बरियानो वा माइ गायग्राफ्रा नै जिरायथ'दों ना मारै जाखो आच्छा खामलाना न'आव गायदों जाखो खामला जोंहा गायदों मालायनि हावला नै बा आरो जाखो बिसिफ्रा दंबावो बदल गायनाया नै फैसानिसो गायदों नै 300 बावसो औ दे औ जदासो जाबोदों नो आच्छा दे साहा मोनलोंदो आरोना मोजा ज' माइ गायनाय बोथोराव जाय माइ गाया न'आव थाबाय थानाय बिसोरहा लाब गैया बेसाद दंजोबो ना चलो आरो माखासे दंबावो दासो माबा फार्स्ट माने गायजेननायखौ नुदों जाहैबाय ओमफ्राय ओरैथिं दंबावो नै दुब्लिबारिया बेसेदि समायना ओइबावबो पार्टि वा आंखौ लिंहरनाय मोनबा आयै गोबोरखिसो गालाबायलै मारै जाखो गोबोरखि साइकेल सिनारबा गारि सावजोबा गायफाहैनो हाया नोङो गायालै आं गायनो रोङा फुनोबो रोङा आच्छा नोंस्रा नै गायगासिनो दङ आदा लारिया खय बिगा मिथिया जाम्बा गोजाजोबसो चलो जोंना नै नै गायगासिनो दं जोंना नैबेनो साथामल' आदि होनाय आरोना ओमफ्राय जायगाफ्रा नै एनाकन्दा बारसिग्रा जाखाया बे आइथुबार बिसिबुरा दंबावो बे नुनायानो नामा आच्छा दिनैसो गायजेनदों दुब्लिबारिखौ एसे नायदो लोगोफोर टाउन एरियाना ओरैथिंबो माथो ओइ थिख्लि नोंबो माइ गायदों थिख्लि ओइ नोरै नायहर दा हाब्रुआव हाबजेनबाय लागाव लारि फैखाबाय दाना खारबो दिनैसो हाब्रु गादों नै खोथियाया माइ गायनो रोङो ना रोङा नोंसोरलाय बारा रोङालै बारा रोङा माबायालाय गिदिरालाय रोंथाया नोरैथिं नै हालौगासिनो आदाया बरिया ओइ मोसौजों सौजागोन लागाव आदा लागाव दैज्लां बोथोरनि मोनसे भिडिअ लाबोबाय आंखौहाय माने ओरैनो थाथारो सानोलै न'आवहाय माइ गायाबाबो माबायाबाबो माने ओंखाम ओंख्रि संहैनांगौ जायो फै गायगासिनो दं बे जोंनि हा आरोना 3.5 बिगासो दङ ओरैथिं नै होख्लायगासिनो दं बाजै ओमफ्राय जोंना नै आइया लाजिबायसो नामा ओरैथिं नै नानि दङ आं देखायथ'ला मोखांखौ बेलाव दं नामा आंबो गायनो नागिरदों आरोना ओमफ्राय केमेरामेन लाबोफादों आं सानै खेबनांसिगोन नोंसोर रायजोफोर आं माने गायनो नागिरदों आरोना गोबाव जाबाय गायैया ओरै खाथियाव लाबो रायजोफोर
नाय द' आंजों स्पिड जाया आरोना नै थाब बुथुनानै गाखिनोसै जागोन ना जायाखै खोन्थाहरदो आफाफोर जाबाय खिन्थु गायनाया स्पिड जाया आरोना आंना औ एसे आस्थे जादों आस्थे जादों बेखौ ओरै ओरै सिदा फाला खर' नुवासै हा खर'खौ नुवासै दासो नुबाय ओइ माबायाव सेट मा होनो सिक्सआव होबाय सिगां होबाय सिक्सआव सेबाय रिपर्टारफोर मा रिपर्टार हाब्रा बेवनोथा नै जोंना दादिया गायगासिनो आरो माबा बारा जायाखै गायनाया एसे खरा गाय स्पिड जानांगौ आसला मोजां गायनो रोङाखै गोबोरखिखौनो दांखाबाय साइडआव नै आब'आबो मिनिफादों लाजिबाय बेहा औ जालालै मा बैखौ खेबाय था बैखौ डाइरेक्ट लानानै थां खरा थां नै जोंना दादाना मा जायोमोनलाय मोसौ होगासिनो आरो माबा नै नायदो गाइस बुयाना दैज्लां बोथोरबाथाय बिदिनोलै मोसौ होनाय मा होनाय जाखायो ओरै नायदो ओमफ्राय खोथियाखौ नै गुन्दाफ्रा सेंगा सालागासिनो आरो फाग्ला गुन्दाफ्रा ओरै गायगासिनो आरो दादाया ओमफ्राय नैबे माबा दं आब'ना मा जायोमोनथाय नै जोंना दादाया ओमफ्राय बैयो बिनि बिमा ओइ गायनाया ओमफ्राय नैबे आब'नि बिमा ओइलाय दादानि बिमाया ओमफ्राय नै नैबे आब'नि माबा बिमा ओमफ्राय बैयो आब'नि बिफा आरो बारा नुहुरलाय लाङा ओमफ्राय नैबे गिदिर गुन्दा गानबा दे गायना हो औ जोबांसो स्पिड जायो नङा बरिया गायदों दे नै दे गायना हो गायदो ना मा जायोमोनलाय औ आबै जायोना मोखां जाजोब्बायहाय दाउखा दन्दि माइ गायो औ गाय नै ओरै बै आब'नि बिमा ना बाजै ना मा जायोमोनलाय ना ओमफ्राय ओरै नायदो गासिबो ओरै गायखांजोब्बाय आरो सोरबा ओमफ्राय नै ओरै ओरैथिं सावथालफोर दङ ओरै औ दं सावथालफोरखौ नुरालै बारा नुरा गासिमोन बारा ओंखाम ओंख्रि संहैनांगौ नालाय बेनिखायनो आं आथिल' गायना फैबाय माबा ओमफ्राय नैथिंबो गायगासिनो दं आरोना आथिसे ना मा होनो मिन्थिला जिखुनु जाया ओमफ्राय ओरैथिं नै सावथालफोर गायगासिनो दं र' खाथियाव एसे देखायोना हा खेबनो नागिरदोंना औ ओमफ्राय हरथिं खर'आवहाय थांबावनोसै नैहाय नै सावथालफोर होख्लायगासिनो दं आरोना बबे देशनि ओइ बाबु सावथालफोर आरोना नै गारि बा रिजार्भ लाना फैयो बिसोर ओमफ्राय नै बिथिं गायथ'वाखै दाबो बिसोरना केबा नुदां प्लास्टिकनिया आं नोंथांमोननो जों लागोनि ओरै दुब्लिबारिनि नुथायखौहाय नोंथांमोननो देखायबाय माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो आरोना बरिया ओमफ्राय आं भिडिअखौनो अफ खालामथायला ओरै थांथारसै मालाय केम्प खालामलायथारदों ओमफ्राय हरथिं बिथिंबो सावथालफोर आरोना बोरै सिनायहरासैलै केमेराया हनै सावथालफोर बिसोर उपाय गैया ना लोगोफोर दैलि भिडिअ बानाया लाबाबो जेबो लाब गैया
Lua. Ha? Kalau nang masih. खारबोनांबायसो दुलुआ ए मोनसे खोथा लोगोफोर माने इउटुबनिफ्राय मास मोनफ्रोमबो आर्निं खालामनोबा भिडिअ हंगारलाबाय थानांगौ आरो ना नङाबा आर्निं जाया भिउस फैया बाथाय लाब गैया आरो ना नङाखै नों एमजि बिथांमोनहा माने सानसेयाव मोनब्रै मोनबा भिडिअ खालामो भिउसआ 20,000 30,000 फैयो बिसोर मासजों खामायो आरो ना बिसोरबो टिम मोनसे दं नै गायनाय खुयनायाव मुखुबथार नामा साहा लोंदों जाग्रा जादों ओरैथिंबो मोनसे दंबावो र' थांगासिनो दं बिथांमोनखौ बारग'आ होनबा बिदि नोरसिं नै सावथाल उन्दै उन्दै दंसोगारो आरो सिख्ला सिख्लानो पुरा खामला ओरैथिं नै बिगोमाफ्रा नायगासिनो नै सावथाल सिख्लाफोर नायनानै ला खामला मावनाय बाजैया हारसिं होगासिनो दं बाजै जाबायलै फुगासिनोसो दं नैबेल'सो नै माथो बाजैमोनना नै बेयो गोथैबारि मिथिबायना ओरैसिमबो गायगासिनो दं बारा खेबथ'ला ओइ ओरै नाहरदोब्रा एसे नोंसोर लाबोदों नामा सावथाल सिख्लाफोरखौ ए माबामोननि नामा आदा रबिमोननि सोरनिथो ए आदसा नैखौथ' गामिनिबा फेसबुकावल' नुबाय थायो फन रायलायग्राखौ जा मोजां फुयो लाजिबायसो नामा बिसोर उन्दै उन्दैथार दासो क्लास 10, 9 फरायनाय खोमा दुलुआ नै दासो सफैबाय थाबायबोनानै साइकेल गैला लांबाय साइकेलनि थाखाय Hangasih lang lawan. ओमफ्राय आंहा मा खालामनांगौ सानैखौबो थिखोनांगौ थांगोरसै ओइ जाग्रा नाङालै मानोना ना दा बेलासियाव फैबावो औ दा फैबावगोन औ ओमफ्राय नों फैया आं र' दा टाइम लाना फैनोसै ओइ मारै जाखो बेसेबां हाजिरा हो आदसा काबादि खेला गेलेनायखौ नुखाबाय दाख्लि बिराद मोजां काबादि खेला गेलेनायखौ नुखाबाय माने हो नै बाजैमोननि आरोना बियो नै आदामोननि नै लोगोफोर नैथिं दा बाजैमोनहा गायगासिनो दं गावसोरखौ एसे मेकआप फुननानै खेबजानो होननायखाय खेबबाय आं ओरै नायहरदो रायलायहरदो दे मानसिफोरखौनो सिनायहरला बाजैमोन जोब गासिबो बिबाजै गोजा गासिबो मारै जाखोथाय बिमादैबो गैया माबो गैया ए नैबेखौ आब'सो जायो दाहा ना आनै जायोमोनथाय नङालै आब'सो बिब'सो जायोथ' बिमानैसो जायो नंगौ आदसा होमबालाय नै बिसोरसो बाजै दे लागाव मोनाबिलि बिमा आनै जाबाय ओमफ्राय हरैथिं नै बाजै नाब्लिमोन खोथिया फुगासिनो दं सिनायहरला उफाय गैया नै सबायजोंनो जाबा जेबो ओंख्रि गैया आरोना दा ओंखाम जानानै लाग्रोनोसै बेनिफ्राय दालि ओंख्रि संसै माबा माबि संसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना जाय साबसक्राइबार भिडिअखौ नायलाब्रा दाना इन्टारेस्ट मोनला नामा साबसक्राइबार हिसाबैहाय आं नोंथांमोनखौ नायनो खावलायो मानो होनब्ला आंना 12,000 साबसक्राइबार जाबाय थेवबो माने साबसक्राइबारफ्रानो 10 जन 12 जनल' नायो आरोना बेनिखायनो आं बुंनो सानो साबसक्राइब खालामखानायाथ' खालामखानाय दे जेबो नंला बेनिफ्राय जाय गोदाना साबसक्राइब खालामलाङो नोंथांमोनहा पार्मानेन्ट जेनेबा दा नायाब्लाबो इयुनावहाय नायहैफिननो थाखाय साबसक्राइब खालामनानै ला आरो नङाबा साबसक्राइब खालामनो आरोखि ना ओरैनो फावसावलिया फैलाबायनानै नायला फैग्रा दानला दानलि नायग्रा फैग्राबो बिथांमोनहा माने साबसक्राइब खालामनो नाङा थांनो हागोन आरोखि ना गोसोबायदि रायजोफोर दा आङो माने दालि ओंख्रि लागावनोसै आरोखि ना बेखौ एसे बुखांनांगौमोनलै र' लागावबाय नै रायजोफोर दालि बेखौ एवग्रोना लाग्रोबाय आरोखि ना दै जब्ब'नोसै र' लागावबाय जानानै नै रायजोफोर खान्थाल जानोसै बेसेबा गोबावनि उनावहाय नै आंहाथ' ओंख्रि संदों आब'आसो सोलाबबाय नै माबायदि जानायसै बिराद गोदाखांनानैसो खेबखांबाय आरोना हा बेखौ
बेखौ जानो हानाय नंला जानो हायाखै दाबो बेयो थिखांना दोनफैखाबाय नै जोंना बिमायाबो सफैबाय आरोना लोगोफोर जानो हाबाय नै माने दहाय दुब्लियावहाय बे मोसौ हालेवबाय थानाय नुनाया जोंनि माने माइ आदि लानाया बिसिनि आरोखि खान्थाला माने गोथाङैनो थाबाय थायोनो मोननो रोङा खान्थाला ओंखायनो जानायदों आरोखि ना बेसेबा गिदिर गिदिरमोन खान्थाला जानायबाय जायैयानो बिराद गोबाव जाबाय आं खान्थालखौ जोंना हनै बिफां फांसे दङ हौनो गाहायाव गोजाजोबसो आरोना फिथाइया बे हनै दासो आखाइ सुखांदों आब'आ गोदाग्राया बेसो माने गोदानाय माने दाननायखौ होनदों मिथिबायना बेगराबो ओंख्रि जाजायो आरो बे मोदोमाव जाजायो मोननै खिन्थु मानसिया मा मानसिया मोनसेल' होननाय सोरसे मावनाय दांनाय गैला बेनो रायजोफोरा आं दा दालि सानसै आरोखि आखाइ थाइसेजों जागोन ना जाया नायनोसै रुइबाय नै आखाइ थोंसेजों जायालै आखाइ थोंनै नङाबा आं सयाबिन एवदोंमोन आरोखि ना बेखौ बाथोन देनोसै बरिया फ्राम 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 जाखाबाय आरोखि ना ओमफ्राय नै रेडिखा नैखौ दहाय दालि ओंख्रि संनायनि सिगां सामब्राम पियास बानलु लागावखादों एवखादों ओमफ्राय नै सामब्राम गुफुरजों संख्रि एसे होबाय लागायनोसै आरोना सयाबिन बाथोन बाथाय बरिया खान्थाल बाथोन सयाबिन बाथोन बरिया आंनि थाखाय दिस इज कल बेगें गैयै बेदर रायजोफोर होदो लागावनोसै बारा बुरजा देजाया एसे एसेल' देग्रोनांगौ आरोना बरिया जाखायो आङो दा ओंखाम ओंख्रि संखांबाय आरोना बेनिफ्राय आङो बोरमा हंगारनो नागिरदों नै बोरमाखौ खानानै दोन्दोंमोन नालाय दसे हंगारथ'नोसै गांसो आयै मारै जाखो फिसा हौवा नै सासे हासुगासिनो फान्थाया नैबे फान्थि आरोखि ना दा आङो नै हंगारसै आरोखि ना जा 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 गेट आउट बिराद मोजां मोनबाय बे हंगारनो जानायनि थाखाय जाला माथो खालामनो दा नै लोगोफोर जाखांनानै खिखांनानै मोसौ दोस्लायनो फैलायबाय आरोखि ना बिराद जारला आरोना मोसौ खानोबो जायगायानो थोलायलायला मानो होनब्ला नै नैबावहाय मोनसे फोथार दंमोन बेवहाय मैथा फाथो फोनानै जारला जाबाय आरोना बेवहाय फुख्रि रायजोनि फुख्रि बेयो दा थांगासिनो दं बोथोराबो बरिया जादों आरोना नै जोमैफ्रा हिट माथो खालामनो उफाय गैया मोसौखौबो खिबारियावसो खानानै फैनांदों दहाय रायजोफोरा दा सफैलायबाय नै दहायनि जायगायाव नैहाय नै खिखौ नायनानै लादो माबायदि खियो खिबारियावनो खाफैनांबाय आं उफाय गैया ओरै लङा देरनाया सेमबाय गाज्रि फाज्रि उफाय गैया रायजोफोर नै मोसौआ माबायदि खानांदों नैयाव दै गोजा जाजोब्बाय आरोना सान्दुंआबो अयथासार आजां गाजां बेखौनो जा दोस्लायनोसै आजां गाजां सान्दुं नै सानखौनो सिनायबावा फाग्लासो गोलोमजोब्बाय साला गोलोमफ्रुजोब्बाय जायो आयौ मासे गरम अखा हाबाबो बांद्रायो अखाया ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय दुंबाय आजां गाजां गरम थायसिगोनलै एबार गोजां बोथोराबो बांसिन जाबा हामसिगौ बालनि लोगोफोरा दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै आरोना दा लामायाव दसे बेरायनोसै आरो नैबे हादि दग्ला बाग्रा बिफाङा नै बेनोमोन आरो दा नोंथांमोनहा माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो जाय नोंथांमोना लाइक खालामाखै दासिमबो लाइक खालाम बिनिफ्राय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन